मोनसे जुदि मावनो थांखि दंबाथाय नों माने लाजिनायखौ दोनथ'नांगोन गिनायखौ दोनथ'नांगोन होमबासो नोङो बे खामानियाव आवगायलांनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो आङो Q&A भिडिअ लाबोयैया एसे गोबाव जाबायमोन ओमफ्राय गोबां आगैमोनानो आंखौ बुंहरगासिनो दंमोन आब' Q&A भिडिअ लाबोलायदो गोबावथार जाबाय Q&A भिडिअ लाबोयैया होननानै आंखौ बुंगासिनो दङमोन कमेन्टआव बिनिखायनो आङो दिनैहाय सानडेआव दिनै आङो Q&A भिडिअखौनो लानानै फैबाय नोंथांमोननि गेजेराव ओमफ्रायो नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना जोबजासिम आङो दायो फारि फारि फरायनानै खिथालांनोसै नोंथांमोननो जायफोरा आंखौ कुइसन खालामहरदोंमोन आङो बिथांमोननि कमेन्टखौ लानाय जादों गासिबखौबो लानाय जायाखै आरोना कमेन्टआथ' बुहुत हरनाय दङ नालाय ओमफ्राय जायफोरा कुइसन सोंदों बेखौल' आङो लानाय जादों स' नायलांदो नोंथांमोना बिदिब्ला जि गरमखा गोलोमफ्रुजोब्बाय ओमफ्रायो फेनखौ होबाबो दा दावराव जायोना बोरैबा नोंथांमोना मोजां खोनानाय नङाना ओंखायनो आं फेनखौ होआसै फार्स्टआवनो दङ आब' नों भिडिअखौ मा एबाव एडिट खालामो प्लिज आब' रिप्लाइ खालामथार होननानै आंखौ सासे आगैया बुंहरदोंमोन आरो आङो बेखौ आवगायावबो मोनसे ब्लगाव रिप्लाइ खालामखांबायमोन थेवबाबो आङो दिनैहाय Q&A आव लाफिननाय जाबाय बे कुइसनखौ ओमफ्रायो आङो आवगायो फार्स्टआव जिथिया आं चेनेल खुलिजेनदोंमोन बे समाव आङो इनशटआव माबा इनशट नङा आङो काइन मास्टाराव खालामोमोन ओमफ्राय नै दायो आं खालामबाय थानाया आङो दायो इनशटआव खालामगासिनो ओमफ्राय आङो इनशटआवनो खालामगासिनो आरोना बेनो ओमफ्रायो नेक्स्टआव सोंदों सासे आगैया बे कुइसनखौ बुहुदानो सोंहरगासिनो खिन्थु आङो लानाय जायाखैमोन ओमफ्राय आं दिनैहाय सोंबाय थानायनि थाखाय गले गले सोंबाय थानायनि थाखाय बे कुइसनखौ दिनै लाबाय आङो आब' नों फार्स्ट पेमेन्टखौ मोनबाय नामा होननानै सोंदों आरोना सासे आगैया बेल' नङा सोंदोंआनो सोरबा सोरबा ओमफ्रायो आं बेखौ लाफाबाय आङो फार्स्ट पेमेन्ट मोनबाथ' नोंथांमोना मिथिखागोनानो आं नोंथांमोननो फोरमायनानै होखागोन बर्तमान आं मोनथ'वाखै मोनबाथाय आङो नोंथांमोननो बुंनानै होखागोन आरोना स' बेनो नोंथांनि कुइसना आगैनि कुइसना ओमफ्राय नेक्स्टआव सोंदों नों मा खालामना मोजां मोनो ओरैनो थानाय समाव आब' होननानै आंखौ सासे आगैया सोंदों आरोना आङो ओरैनो थानाय समाव जेथिया आंहा खामानिफोर जोबजोबो ओमफ्राय आं जेथिया फ्रि टाइम मोनो आं ओरैनो थानाय समावथ' आङो मबाइलखौनो नायनानै थायो मानो होनना बुङोब्ला आं नेटनिनो खामानि मावो नालाय आङो बिदिनो गोदान गोदान ब्लग होनायफोरखौ नायो बिदिनो आङो थायो आरोना ओरैनो थानाय समाव स' बेनो ओमफ्रायो नेक्स्टआव सोंदों नोंनि फेभरेट कालारा मा आब' होननानै सोंदों आरोना ओमफ्राय आंनि फेभरेट कालार होननानै बुङोब्ला नै दा गानगासिनो थानायानो आंनि फेभरेट कालारा पिंकआनो होनजागोन आरोना माने गलाब कालार नै दायोथ' गानगासिनोआनो दङ ओमफ्रायो गलाबल' नङा आरो आं गासिखौबो मोजां मोनो होनबाबो जायो थेवबाबो माने बांसिन माने मायबा मोनसे लानो थांबाथाय आंनि कालार मेगनाव नांनाया माने बे कालारानो आरोना बे आं गानबाय थानाय कालारखौनो आं मेगनाव नाङो पिंक कालार ओमफ्रायो बेनो नोंनि कुइसना आगै आङो पिंक कालार मोजां मोनो होनजागोन ओमफ्रायो ग्रिनखौबो मोजां मोनो ओमफ्राय येल्ल'खौबो मोजां मोनो थेवबाबो आङो गासिबनिबो भितराव माने माहाबा मायबाफोर बायनो थांबाथाय बांसिन माने पिंक कालारखौ मेगनाव नाङो आरो होमबाथाय पिंकखौनो आंनि फेभरेट होनना बुंजागोन आरोना ओमफ्रायो नेक्स्टआव दङ नोंनि भिडिअ नायनानै जोबोर मोजां मोनो आब' नाथाय नों बबेनि आरो मा डिस्ट्रिक्टनि प्लिज आब' रिप्लाइ खालाम होननानै बुंदों सासे आगैया आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो होननायनि थाखाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअ नायनो मोजां मोनोब्ला गिबियावनो बिनिफ्राय आं मा डिस्ट्रिक्टनि होनना बुङोब्ला आङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि आंनि Q&Aखौ नोंथांमोना गोदानै फैनायफोरा नुवाखैबो जानो हानाय ओमफ्राय आं बाक्सा डिस्ट्रिक्टनि आं मोजाङैनो बुंनानै होनाय दंखायो नायनो हागोन आंनि चेनेलाव थांनानै ओमफ्रायो बेनो नेक्स्टआव दङ बेरायनो मोजां मोनोना मोना नों आब' जोंनि क'क्राझाराव बेरायनो फै आब' होननानै बुंदों आरोना सासे आगैया बेरायनो मोजां मोनोना मोना होनना बुङोब्लाथ' आं बेरायनानै मोजां मोनखायो नोंथांमोना आं आवगायावबो बुंखांखाबाय बेरायनानै जोङो आंनि बोरायाबो मोजां मोनो आंबो मोजां मोनो सानैबो मोजां मोनो ओमफ्रायो मा बुंबावदों जोंनि क'क्राझाराव बेरायनो फै आब' होनदों औ आगै जोङो सम मोनोब्ला आरो बे लकडाउनफोरा गासिबो माबाजोब्बाथाय मा होनो क्लियार जाजोब्बाथाय जों थांनो होननानै सानदों आरोना ओरैनो बेरायथावथाव स' बेनो थांगोन ओमफ्रायो नेक्स्टआव नों मा साबोनजों दुगैयो आब'
गाज्रि मोनाब्ला रिप्लाइ खालाम आब' होननानै बुंदों आरोना सासे आगैया। ओमफ्राय आङो बयनिबो नेमखौ बुंजोबासै आरोना, बुंजोबासै माने फार्स्टनिफ्रायनो बुङासै। स' गाज्रि मोननो नाङा बेखौ। जा कुइसन खालामदों आं बेखौल' फिननायखौ होनाय जाबाय, एन्सारखौ होनाय जाबाय। स' नों मा साबोनजों दुगैयो होनना बुङोब्लाथ' आं बबेबा मोनसेल' साबोनजों दैलि दुगैयो बिदि नङा, माने आङो जा दङ जि मोनो बेजों दुगैयो आरोना। स' बेनो। ओमफ्रायो सासे आगैया सोंदों गोदान चेनेलाव मानो भिउ फैया आब' होननानै बुंदों आरोना। स' गोदान चेनेलाव मानो भिउ फैया होननानै बुङोब्ला नाय, फार्स्टआव बिदिनो जाखायो। जोंबो जेब्ला माने फार्स्ट चेनेल खुलिदोंमोन जोंबो जिर'निफ्रायसो स्टार्ट खालामखादों। ओमफ्रायो जोंनाबो बिदिनो भिउ फैया, साबस्क्राइब बारिया, बेबायदिनो आरो फार्स्टआव बिदिनो जाखायो। जोंबो जिर'निफ्रायसो स्टार्ट खालामखादों नालाय। स' भिउ फैयाखै, साबस्क्राइब बारियाखै होननानै माने भिडिअ बानायनायखौ बन्द' खालामनाङा आरोना। भिडिअखौ बानायबाय था, नों जेसेबां हायो एसेबां बानायनानै होबाय था, जेथियानोखि माने बिदिनो मोजां मोनजानाय जालांबाय थायोना। माने मोजां भिडिअ लाबोनोल' नाजानांगौ आरोना आंनिबा। ओमफ्राय बिदिनो मोजां मोनग्राफोरा मोजां मोनखालाङो, लासै लासैसो जालाङो नालाय बेफोरो। स' बेनो। ओमफ्रायो आरो सासे आगैया सोंदों मानासआ नोंसोरनिफ्राय बेसेबां गोजान जायो आब' होननानै सोंदों आरोना। जोंनि बे जोंथ' मानासाव थांबाय थाखानाय जायो नालाय, बेयावनो आंखौ कुइसन सोंदों। ओमफ्रायो मानासआ जोंनिफ्राय बांद्राय गोजान नङा, जोंनि खाथिनि बा जोंनि गामिनि जोंनि आगैमोनाथ' साइकेलजोंबो थाङो। ओमफ्रायो बांद्राय गोजान नङा आरोना, एसे खाथियानो जायो। ओमफ्रायो आरो नेक्स्टआव दङ नोंखौ सोर बांसिन अनो आब' होननानै सोंदों आरोना। आंखौ सोर बांसिन अनो होनना बुङोब्लाथ' आंनि मा बाबा आरो आंनि हासबेन्ड, आबै गासिबो अनो आंखौ, रावबो अना बेबायदि नङा, गासिबो अनजोबोआनो। खिन्थु बांसिन अनो होननानै सोंदों आरोना। बांसिन होननानै बुङोब्लाथ' दायो हाबा जानायनि उनाव आंखौ आब' होनदों नालाय, गुमै जासिगोन नालाय नोङो, थ' नोंनि गुमैयानो बांसिन अनो होननानै बुंनांसिगोन आरोना। स' बेनो। सिगां जेथिया हाबा जायाखैमोन बे समावथ' गावनि बिमा बिफायानो बांसिन अनखायो नङा होमबा। ओमफ्राय आरो आबैमोन बयबो अनो। बेनिफ्राय दा हाबा जानायनि उनावबो अनो, मामोनाबो आबैमोनाबो बयबो अनो। थेवबाबो बांसिन अनो होननानै बुंनायखौ आङो आंनि बोरायानो बांसिन अनो होननानै बुंनांगोन आरोना। नों गुमैयानो बांसिन अनो। स' ओमफ्राय नेक्स्टआव दङ बेबो आगैयानो सोंदों आब' चेनेल खुलिनो गोसो दंमोन, नाथाय आं लाजियो आब' मारै खुलिनो चेनेल इदि होननानै बुंदों आरो, कुइसन खालामहरदों। ओमफ्रायो नों जिखुनु आगै नों मोजां खोनासं, नों जेन'बा नों माबा मोनसे खामानि मावनो लादोंबाथाय नों गिनाय लाजिनायजों जेबो जानाय नङा। नों जुदि मोनसे चेनेल खुलिनो गोसो दंबा लाजिब्लाथ' जानाय नङा होमबा। लाजिनाया जेथिया फार्स्ट खुलियो तेतिया माने मा बुंनो मा मानो बिदिनो जायो। आंबो जादोंमोन, थेवबाबो माने दोननांगौ जायो आरोना लाजिनायखौ फारसेथिंजा। नों माबा मोनसे जुदि मावनो थांखि दंबाथाय नों माने लाजिनायखौ दोनथ'नांगोन, गिनायखौ दोनथ'नांगोन, होमबासो नोङो बे खामानियाव आवगायलांनो हागोन आरोना आगै। स' बेनो नोंनि कुइसना। ओमफ्रायो आङो बांद्राय गोलाव खालामला, नङाबा एकदम गोलावानो जालांबाय थाखायो आंनाथ'। बांद्राय पेक खालामै गोलावानो जालांखायो भिडिअआ। ओंखायनो आङो मोनसे लाबावनोसै कुइसनखौ। सोंदों आरो बे आगैया आब' नों माइ गायनो रोंगौ ना रोङा होननानै सोंदों आंखौ। ओमफ्रायो माइ गायनो रोंगौ ना रोङा होननानै बुङोबाथ' नोंथांमोना आं मोनसे भिडिअ होदोंमोन ना, हाल जांख्रा जाबाय जोंहा होननानै, हाल जांख्रा जाबाय दिनै होननानै ना मा मोनसे आं ब्लग होदोंमोन ना, बेखौ नोंथांमोना नायदोंबाथाय मिथिखागोन आं रोंगौ ना रोङा। आरो नायाखैबाथाय आंनि चेनेलाव थांना नायहैनो हागोन। स' बेनो, माइ गायनो रोंगौ ना रोङा नायदो आंनि ब्लगाव। आं एकदम रोंथारगौ इदि माने गासैखौबो पारफेक्ट रोंगौ होननाथ' बुंनानै लानो हाया नालाय। रोंगौ ना रोङा नोंथाङा नायनानै कमेन्ट खालामना खिथाहरदो आंनो। माइ गायनो रोंगौ ना रोङा होननानै सोंदों। स' गासैबो कुइसन खालामग्रा आगैमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय, अननाय, मोजां मोननायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्रायो आं आसा खालामबाय नेक्स्ट सानडेआव हायाब्लाबो आङो जेथिया आं सोलाबो, जेथिया आं सम मोनो, टाइम मोनो, आङो लाबोगोन बिदिनो सानडे Q&A। स' बयनिसिमबो गोजोननाय थाबाय कुइसन खालामहरनायनि थाखाय। ओमफ्रायो आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। स' बाय बाय लोगोफोर बयनिसिमबो। आरो नोंथांमोना बांसिनानो जोंनि चेनेलखौ नायो ओमफ्राय नायनानै साबस्क्राइब खालामा आरोना। अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालाम। नोंथांमोना साबस्क्राइब खालामबा, नोंथांमोना लाइक खालामबासो जोंबो एसे बोलो मोनो ना मोजां भिडिअ होबाय थानो थाखाय। स' बेनो। स'
थ' साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो कमेन्ट खालामहरनो बावनाङा भिडिअआ बोरै जादों नोंथांमोना बुंहरबासो जों मोनथिगोन नालाय भिडिअआ बोरै जादों स' बेनो दिनैनि Q&A स' बाय बाय बयनिसिमबो